बाक्सानि भारत भुटान सीमायाव हाग्रा बिफाना गायसंनाय फेन्सिंआ राहा होदों सीमानि रायजोफोरनो। सलार फेन्सिं होनायनि उनावनो ओनसोलाव खमायदों हाग्रा मैदेरनि उदखार। बाक्सानि बरिका दङा, खैर'नि नयाबस्ति बायदि ओनसोलाव सानफ्रोमबो मैदेरा उदखार सालायबोदोंमोन। मख'जाथावनादि हाग्रा मैदेरनि उदखाराव ओनसोलनि गोबां सुबुङा अबथिरा थैनायखौ बजबना लानांदोंमोन। लोगोसे गोबां जौ नखरा गावनि सिमांनि न'खौबो खोमाना लानो गोनां जादोंमोन, जायनि जाउनाव उन्दुनाय गैयै हरबो बारहोनो गोनांबो जादोंमोन ओनसोलनि रायजोफोरा। नाथाय दासान्दि हाग्रा बिफाना सीमा ओनसोलाव सलार फेन्सिंनि राहा खालामनायाव सेंदों मैदेरनि उदखार। खमैबो 17 किल'मिटार ओनसोलाव हाग्रा बिफाना गायसंनानै होदों सलार फेन्सिं। बेबायदिनो बाक्सानि भुटान सीमायाव गायसंनाय जादों हाग्रा बिफाननिफ्राय सलार फेन्सिं, जायनि जाउनाव सलार फेन्सिं लागायनायनि उनावनो हाग्रा बिफाननि बे सलार फेन्सिंनि आयदाखौ लानानै रायजोफ्रा गोजोननाय फोरमायदों आरो सलार फेन्सिं गायसननायनि जाउनावनो जायगानि रायजोफ्रा राहा मोनदों मैदेरनि उदखारनिफ्राय। আমাৰ এই বৰিগাডাঙা গাঁৱৰ মাজেৰে এই ৰাস্তাটো মোটামুটি আমাৰ জেগা আহি পালাক, কিন্তু যদিও পালাক কিন্তু বহুদিন আমি এই জেগাৰ পৰাই বহু ৰাইজ মানে অনয় বিনয় কৰাৰ পিছত কিন্তু এটা আমাৰ ভাল লাগিল কা যে আমাৰ যিটো হাতীৰ সুৰক্ষা যদিও সেনেকৈ ভালকৈ হোৱা যদিও কিন্তু আমাৰ এই যিটো ফেন্সিং, এই ফেন্সিংটো মোটামুটি 5 কিলোমিটাৰৰ মোটামুটি 3 কিলোমিটাৰ হৈয়ে গ'ল আৰু এতিয়া মোটামুটি 2 কিলোমিটাৰমান আছে। এতিয়াতো বৰষুণৰ ভাৱ, মোটামুটি বাৰিষা আহিল, যি নহওক 2 এসপ্তাহৰ ভিতৰত এইখিনিও হ'ব। এইখিনিৰ পৰাই কিন্তু আমি এটা ক'ব লাগিব যে আমি অলপ হ'লেও আমাৰ অলপমান সুৰক্ষা পাইছোঁ। কিন্তু আজি এই চান্স